sunai sung no tago sung olun ba ke sunai sung bo jaga tongai sunai hel khai tu bo bagara chini sung tongai jaga pana mana nago sung ba ke bo jaga thanai sung Bangladesh ni bor ge bla sung sarkari jaga bor bor asu boso sung hai jongha sung bor saya abo hata khai sabaye sung bela ke saya goi baya abo sung bo bagara no koyo chini na te tirmo koyo sung soba tu sung hel khai tu sung tongai jaga tu e bor bor khaja ga bor tlak tu sung no koyo chini phola se ba thati ya tu khasang dia ya po making khai thang koyo satani por na dor na ko na ti no khali khati ni sai thang koyo pernah tekan tak Sunod tisro manito pumasok sa bagyo দুই তারিখ এপ্রিল নি 2 তারিখ এপ্রিল নি 2 তারিখ তো খাস নি পিস এটাকে লট নি দেখা বাজার গুলো ফাকামু 11 তারিখ কে অবন বাগিনো সং রংমা দুইবার দুই জায়গা जोंना माने नगनि माने सलबगनि नगनि नग तालां जांनाय सरकारनि जागा सरकार तालां नायनि सायाव जों दाबो तालां जाखादो जों बर' दंनाय जों दाबो अर नगनि तालां जाखाखै जों नगबो गयो जों बागारानबो गयो सिनि खतिफोराव मा जों मारा नांगौ साजो साबो लगे माथो बाकरै साबै बाया सबै बाया अबसे रिसिया आसर गय मगनि आसा आसा अबे नगर फाइमा खालामनो थाङो जों जागायाव साइमान खा जागानि लुकुरक ताई अरनि बरक जोंनो गोरों हका गोरों माने यागुल जोंनो बरक सागा जे अ जागा नक साइमान नबे नग ब्रिज गानागुनि बा पुरा जे चिनि दैमा थामानि आगरतलाव हावरां थुंते अ चिनि अबे नगर राधा नगर दैजे थामानि आगानाव गोबां नग रक तांजाक दं जे जागा चिनि बरक दङ बंनि बरक जागा दं तो तंमानि बिसिङाव नक बरक अनेक गोबां बिसिरम जागा दंखा आन नक जागा आंबो नुकजा सेरे फुरुन सिमिन जागा नक दं आगिन सिमिन तो तंमानि बिसिङाव ताबुक सरकार रक बंग स्मार्ट सिटी प्रोजेक्ट नि अंडर अ जागा डेभलपमेन्ट खायनानि बागै अ नक रक न तिसानानि बागै बंग नोटिस जाखा एविक्शन नि बागै डाइरेक्ट फाइनल वार्निंग दिखा बंग मानडेआव बंग एविक्शन खायनाय ठीक आसे स्मार्ट सिटी तो खायना नांगौ सिटी डेभलपमेन्ट खायना नांगौ जों तेबो बुसखांगौ थाना नांगौ किन्तु कखायाव मा हायसे जों नुखा जारा आयं नाननि फायनाय रक बांलादेश नि फायनाय बिहार नि फायाखै तंनाय राधानगर गानाव आगि गोबां बस्ति तंमानि बंगनबो उथगरि नानि बागै बंगनबो सामानि बरक आन्दोलन खायका अनेक किछु खायका आमन यागुलो बंगन क्वार्टार तांगरि जाखा ताबु चिनि टीआईएसएफ नि हयते जों अमन बंगनि लगे बुजाखा बंगनि लगे अमन जों बंग तरफ हयते जों डिमान्ड खायनाय ठीक आसे नक सबायदि डेभलपमेन्ट खायदि किन्तु बरक नि बागैबो किजा वानसुंदि काउन बरकबो तो चिनि देश नि तै चिनि हानि जनता न तो नरक साइमाना नांगानो बा बरक फानो वानसुनो दरकार जों ता फाच्चाखाय नक उथगरि खांका बियां थानाय ताबो हायसे वाते हायनानि दिन फाय दं अ जागा तो आसे कटर केम्प बगरि बंगन कुन जागा तन्नानि चिनो जागा जे क्लाब दङ इबिना क्लाब पर्यन्त से खब जागि दङ क्लाबबो आसे बरन जागा रिमाय आसे एनाफ जागा तो जागा खरि तो आबुन बागै जों कयनाय ते जों चिनि डिमान्ड दंनाय बंगनि बागै कायसा बंगनबो आबासन बा बंगन वाटार तांगि रिजाकथुं आबुन यागुलो बरक अ जागानि सेनाकाय सेनानि एविक्शन खायना निंथुं ताई बरनो तेबो गोबां समय रिजांनानि बागै कयजाव कारण अ जागा नरक निश्चय हयते नक नुगि माननाय गोबां बरक ताबुक काबलायजाक नक रक खुललाय दङ बा अ जागा बियां थानाय गोबां मानजाकलाय दङ कारण बरक अलरेडि नागिनो कामि आमसा याखादै बरक अ जागा से फायबायका तो चिनि नरनि तरफ हयते ताई चिनि टीआईएसएम तरफ हयते जोंआवबो न चिनि गभर्नमेन्ट न जारा तंनाय ताबुक जारा बीजेपी गभर्नमेन्ट तंनाय दङ स्टेट नि बंगनो जों डिमान्ड खायनायाव मन जाते अ जागानि लुकुरकनि लगे राय बिचार वानसुगि खायजाकथुं ताई बरकनो आबासन तांनानि बागै जागा रिउइ बंगनो नक तांगै ते बंगनियाव जे नक सबायनानि अमनो जरा रिजांनानि बागै जों नंग तरफ हयते कयजाव टीआईएसएफ नि तरफ থেকে अति কোনো वानसुं मत दं जों टीआईएसएम न हयते स्मार्ट सिटी डाइरेक्टर सेक्रेटारि एबा मेयर
एबा एसडिएम बै मालायनानै कोनो पन्चमत दं जों अलरेडि मिया जेफोर साइमानखा जों आफोरनो अ जायगानि जे मेयर आगरतलानि दीपक मजुमदार बाबा जों कक साखा बा आउट अफ स्टेशन ब जायगा फाइके जों मालायनाय इभेन अमत अरनि एमएलए तो सुधीर राय बर्मन जों बनो कन्टेक्ट खाइका बो आगरतला गरे आउट अफ स्टेशन बो फाइके बो मालायनाय कारण नों अ एरियानि जारा जारा ताग रेसपन्सिबल पार्सन जेमन मेयर दङ तारपरे निनि अ जायगानि एमएलए तो मेइन बिनि बस जत किसु नायकानि खायनाय सो एमएलए बै जों खनान बिसिंगन मालायनाय मालाय जों ताम ताम व्यवस्था खायमान जों अमन नायनाय